खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आं मिथिखा नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। दुर्गा फुजानि मुसुखाखौ बुफाय बुसि खालामदों। भारा न'नि सिङाव सासे आइजोनि गोथै सह बोखांनो मोन्दों। एनपिसि दैदेनगिरि बाबा सेड्डेखौ गावथारदों। एमएलएनि फंबाया गावनि जिउखौनो फोजोबनानै लादों। 5 बोसोरनि सासे गथ'साया गोमादों। अबि शपिं मलाव गिदिर अर नांदों। एयार इन्डिया बिरखंनि हाइड्रलिक सिस्टेमआ गाज्रि जानायाव पाइलटनि सोलोजों सा 144 हान्थियारिनि जिउ रैखा। आसामनि माखासे जिल्लाफोराव बांग्रिं मावदों, रावनिबो जेबो खहा जायाखै। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गलाघाट जिल्लायाव माखासे दुथांफोरा गंनै दुर्गा फुजानि पेन्डेलाव थांनानै दुर्गानि मुसुखाखौ बुफाय बुसि खालामनायाव जायगानि सुबुंफोरा खुद्रिखांनायखौ नुनो मोन्दों। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला फुजा जोबनायनि माखासे मोना समनि उनाव मरंगी दुर्गा फुजानि पेन्डेल आरो रङाजान दुर्गा फुजा पेन्डेल लुनाय जायगायाव थांनानै मुसुखाखौ बुफाय बुसि खालामदों। खौरां मोननायनि दसे समनि उनावनो सोरखारि मावसुमाफोरा जाथायसालियाव नुजाथि हैनानै नायबिजिरहैदोंमोनब्लाबो थासारिया सुग्लायाखैमोन। बे जाथायाव लोब्बा गोनां आरो सन्देह खालामनाय अमल बराखौ ग्रेप्तार खालामनाय जायो। बेनि अनगायैबो बे जाथायाव लोब्बा गोनां माखासे दायनिगिरिफोरखौबो थाबैनो ग्रेप्तार खालामगोन होननानै फुजा गौथुमनि सासे गोख्रों सोद्रोमाया फोरमायथिनानै होयो। लोगोसेनो बे जाथायनि बागै नायबिजिरनो गोख्रों दाबि दिखांनायखौ मिथिनो मोननाय जादों। सोलिगासिनो थानाय दुर्गा फुजानि समाव सनिबारखालि कामरुप जिल्लानि सिङाव थानाय पलासबारियाव थानाय गंसे न'नि सिङाव सोमोनांथावै सासे आइजोनि गोथै सह बोखांनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आइजोआ गावनि फिसाय कृष्णकान्त सरकारजों लोगोसे पलासबारि पाल्लियाव थानाय दैजन दासनि गंसे न'आव भारा लानानै थायोमोन। आइजोखौ न'निफ्राय गोबाव समहालागैबो बायजोआव ओंखारिनि थाखाय न'नि बिगोमाया खौरां हरनायनि उनाव जाथायसालियाव पलासबारि पुलिसा नुजाथि हैनानै दरजाखौ बुफायनानै आइजोनि गोथै सहखौ मोनदोंमोन। मेजिस्ट्रेटजों लोगोसेनो पुलिसा नायबिजिरनानै गोथै सहखौ पस्ट मर्टेम खालामनो गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरो। बबेखानि थैनाय आइजोनि सिनायथिखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। लोगोसे बिनि फिसाय कृष्णकान्त सरकाराबो गोमानानै दं होननानै मिथिनो मोन्दों। बे जाथायनि बागै रोखायै मिथिनो मोनैनि जाहोनाव पुलिसा गोख्रोङै नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। नेशनेलिस्ट कंग्रेस दोलो एबा एनसिपिनि आगु दैदेनगिरि आरो बारग' मन्त्रि बाबा सिद्दिकखौ सनिबारखालि मुम्बाइनि सानजा बेन्द्रायाव खारसि बिरसि गावथारनाय जाथाया सोराङाव फैदों। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला माखासे सिनायमोनै दुथांफोरा बिखौ गुलि गावदोंमोन। जाहोनाव जोखोम जानाय थासारियाव बाबा सिद्दिकखौ लीलावती देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बबेखानि बे दुखुनांथाव जाथाया निर्मल नगरनि कलगेट फोथारनि साखाथियाव थानाय फिसाज्ला जिसान सिद्दिकनि मावख'नि बायजोआवनो जादोंमोन। बे जाथायाव सोमोन्दो गोनां सानै दायनिगिरिफोरखौ पुलिसा ग्रेप्तार खालामनानै गावसोरनि आवथायाव लानानै थाङो। लोगोसेनो दिल्ली पुलिसनि स्पेसियेल सेलआ बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाया जायो। लखिमपुरनि एमएलए मानव टेकानि फंबाय कैल्यान टेकाया सनिबार मोनानि समाव गावनि जिउखौनो फोजोबनानै लानाय जाथाया सोराङाव फैदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे दुखुनांथाव जाथाया मोनानि 11:45 रिंगासो समाव मानव टेकानि न'नि मावख'नि खथा सिङावनो जादोंमोन। कैल्यान टेकाया आसाम सेक्रेटारियेटआव साख्रि मावोमोन आरो बियो गोबाव समनिफ्रायनो लोमजानानै दङमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। सोरखारि मावफारियाफोरा बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरगासिनो दङ। दुर्गा फुजा फोरबो फालिनाय समाव तिनिसुकिया जिल्लानि मार्गेरिटायाव सासे 5 बोसोरनि हौवासा गथ'साया गोमानानै थानायाव नखरनि सुबुंफोरा जिंगा सिदों। थांनाय 11 अक्ट'बरखालि फुंनि 9 रिंगासो समाव गोजाम रामकृष्ण विद्यापीठ फरायसालि फोथारनि साखाथियाव गावनि न'नि सेरावनो गेलेबाय थानाय समावनो बे जाथाया सोमजिदोंमोन। गथ'सानि नखरनि सुबुंफोरा गोबां नागिरनानैबो मोनैनि जाहोनाव सुनिबारखालि जायगानि पुलिसनो गोमानायनि एजाहार होनाय जायो। बबेखानि पुलिसा
खौरां मोननायनि उनाव नागिरनानै दिहुननो हानाया दासिमबो सोराङाव फैयाखैमोन। न'नि खामानि मावबाय थानाय समावनो गथ'साया बायजोआव ओंखारलांनानै गेलेहैदोंमोन जाहोनाव नुवा नुस्लाबा गथ'साया गोमादों होननानै बिमाया फोरमायदों। दासान्दि गोमानाय गथ'साखौ नागिरगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। शिलंनि पलिसि बाजार ओनसोलाव थानाय अवी शपिं मलाव रबिबार फुंनि समाव मोनसे गिदिर अर नांनायनि जाहोनाव ओनसोलाव दुंहाव थासारिया सोमजिखांदों। शिलंआव फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाथाया शपिं मलनि गोजौ थालायाव थानाय गंसे हटेलाव मोब्लिबारि शर्ट नांनानै फुंनि 9 रिंगासो समाव अरा जोंब्लखांदोंमोन। बबेखानि साननि समाव अर नांनायनि जाहोनाव जायगानि सुबुंफोरा हान्था-मेला खालामनायनिफ्राय गावखौनो रैखा खालामनो हादोंमोन। अर नांनायनि जाहोनाव बारहावायाव उखुन्दैया गोबाङैनो गोसारदोंमोन, जाहोनाव साखाथिनि सुबुंफोरा खस्थ' मोननांदोंमोन। जोंब्लावखांनाय अरखौ खोमोरनो दसे समनि उनाव जाथायसालियाव दमकल गारिया नुजाथिहैनायखौ नुनो मोननाय जादों। तामिलनाडुनि तिरुचिरापल्ली बिरखं गाथोननिफ्राय शारजाहसिम बिरलांनो गोनां एयार इन्डियानि XB 613 नम्बरनि बइं 737-800 बिरखंआ शुक्रबारखालि मोनाबिलि 5:40 बिरखोनाय उनाव बिरखंनि हाइड्रलिक सिस्टेमा गाज्रि जानायनि उनाव बिरखंआव थानाय गासै सा 141 हान्थियारिजों लोगोसे साबा केबिन क्रुफोरा गिखांनाय फैनानै बयबो गोजांस्रिवो। नाथाय पाइलटनि सोलोजों बे तिरुचिरापल्ली बिरखं गाथोनावनो बिलिफांनि 8:15 मोजाङै मोजां लेन्डिं खालामफिननो हादों। पाइलटनि बे सोलोआ गासै सा 141 हान्थियारिफोरनि जिउखौ रैखा खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बिरखंआ टेक अफ जानायनि उनाव बिरखंनि हाइड्रलिक सिस्टेमा गाज्रि जानाय खौरांखौ पाइलटआ एयारपर्ट अथरिटिनो खिन्थाहरदोंमोन, जाहोनाव एयारपर्ट अथरिटिया गासै गं 20 एम्बुलेन्स आरो गं 18 फायार फाइटिं दमकल गारि थागथियारि खालामनानै दोनखादोंमोन। बुरलुंबुथुर सेरफाङाव थानाय आसामनि माखासे जिल्लाफोराव रबिबारखालि दशमी तिथियाव बांग्रिं मावलांदों। फुंबिलि 7:47 4.6 मेगनिट्युड गोहोजों मावलांनाय बे बांग्रिंजों रावनिबो जेबो खहा जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। बरपेटा, गवालपारा, कामरुप, गुवाहाटी, लखिमपुर, अदालगुरि, धेकियाजुलि, नगाव, जरहाट, गलाघाट आरो गुबुन गुबुन जिल्लाफोराव बे बांग्रिं मावनायखौ मोनदांदों होननानै फोरमायथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।